गभर्नमेन्टआ बिटिसिनो होनो नागिरदों होननानै नङा 60टा गामिया जोंनि सिमनासे ओरै सेर सेर खिन्थु साहा पार्टनि गासैबो गामिफोरानो जोंनि बिटिआरनि सिङाव हाबबाय दा मोनसे डिफारेन्सआ जादों जोंनि जा साहा ओनसोला फरेस्ट एरिया गोजाखाय माखासे एरियाया रिजार्भ फरेस्टआव हाबनानै दङ वाइल्ड लाइफ सेंचुरीनि गेजेराव हाबनानै दङ जेरै सनाय रुपाई वाइल्ड लाइफ सेंचुरी बेफोरखौ लाफानानै दिनैसिम जोंनियाव सनितपुर जिल्लायावहाय क्लेमिंसफोर दङ जे आं बावहाय आमुक समनिफ्रायनो रायजो जाबोदों होननानै क्लेम खालामनाय गावखौनो दाबि खालामनायफ्रा 18,952 सा नखर आरो सथियायावहाय 8,337 सा बे मोननै जिल्लाखौ लाफानानै मोननै बियाबखौ लाफानानै गफुराबाद बेयो बेखौ बाद खालामनानै जोङो दिनैसिम ढेकियाजुलियायावहाय जोङो 2,087 था नखरनो जोङो हानि फोरमान बिलाइखौ होनो हाबाय जोंनि बिटिआर सरकारनि नारसिननायाव फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों गुबुन फारसे जोंनिया सथियायावहाय 1,470टा गामिखौ जोङो हानि फोरमान बिलाइखौ होनो हाबाय नखरनो गामि नङा नखरनो जोंनिया जेसेबां सनाय रुपाई हालामावहाय वाइल्ड लाइफ सेंचुरीनि गेजेराव थानाय आगोलनिफ्रायनो रायजो जानाय गोदानै खसानाय बाथ्रा नङा बियो आगोलनिफ्रायनो रायजो जानाय जा बिदा फंबाय आंगोफोर दङ बिथांमोननि गामिखौबो जोङो आसाम सरकारनिसिम प्रेसार होदों जेरावहाय 2006 मायथाइनि सिगांनिफ्रायनो बेवहाय रायजो जाबोदों आरो 2006 मायथाइनि सिगांनिफ्रायनो रायजो जाबोनाय गामिफोराव जुदियो बियो वाइल्ड लाइफ सेंचुरीनि गेजेराव हाबदोंब्लाबो बिथांमोननो फरेस्ट राइट एक्ट 2006 फरेस्ट